खालामबाय थादों। जोंनि बर' मानसिफोरनि जौ लोंनायनि हारा बांगासिनो दं नामा? आरो ओरैबायदि लोंदों जे सान हर लोंबाय थादों, सान हर लोंदों। बे मानसिया सानफ्रोमबो जौ मोनामग्रा जालांबाय। गन्ध'आनो जौनि गन्ध' जाबाय बे मानसिनि गन्ध'आ, मिथिबायना? आरो बेबायदिब्ला बेनि न'खर संसार, बिसि फिसा खांनाय बानायनि संसार जानाया माबायदि जानो हागौ? बे न'खराव लेखा गोरों मानसि बोरै जोनोम जागोन? जोंनि गथ'फ्रा उनावहाय थांनानै थानायनि जे राहा लामा जे लाहैनो हानाय जानांगोन, बेखौ बोरै लानो हागोन? दा बे जिनिसखौ साननायबो आंनाव फैबाय थादों। बिमा बिफाफ्रा एसे जुदि बेफोरखौ थाल लायाबा, दा जौ लोंनायफोरखौ खमायलाङाबा, खमायनांसिगोन। जोंनि गामियाव बिदि गैया, अबयसे बिदि गैद्राया। सासे सानैयाथ' थाखागोन, नों बुंना लाब गैया। बिसोरखौ सारान हगारखानाय बायदि जाखाबाय, मोसौ सारान हगारनाय बायदि। हाथायाव मोसौ सारान हगारनाया मोनफ्रोमबो दखानाव जागसिनलांनाय, बेबायदि मानसिथ' थाखागोन साफा सानै, दरफा दरनै गामियाव थायो। बिदिया जोंनावबो थागोन आरोखि। खिन्थु बेबायदि होननानै एकदम दले बले बेखौनो सोलोंनाय बिदि जानाय, बेखौ दाजा आरोखि। नङाबा मा जागोन? जौजों मा जागोन? प्रथम नोङो थाखा फैसा नस्थ' जागोन, बायनानैथ' लोंखागोन नों। देहाया नस्थ' जागोन, बेनिफ्राय नोङो बेमाराव गोग्लैगोन। नोंनि बिसि फिसाजों नोङो जौ लोंनानै दावराव दावसि जागोन। फिसा फिसौफ्रा नोङो जौ लोंनानै दावराव दावसि खालामनो थाखाय लेखा फरायनायनि सुबिदा मोननाय नङा, असान्थि जागोन, न'खरा बायग्रबलांगोन। मोनफ्रोमबो जिनिसा धंस' जायो जौजों। मान सनमानाबो जोबगोन, समाजाबो नस्थ' जागोन, गामियाबो बदनाम जागोन। बे जौआव गासैबो जोबस्रांनाय जोब, जेबो मोजां गैया जौआव। जौजों मोजां जानाय जेबो जिनिसबो गैया। जौआ गासैबो जिनिसखौ धंस' खालामजोबनाय जिनिस बेयो। बेखायनो बाद हो, गथ'फोरखौ मोजाङै फरायहो। मास्टार साख्रिबो गिलु फालु दङ दा, 1132था मास्टार साख्रि दं हाइ स्कुलनि। नैबे रिजाल्टनि उनावनो होगोन आं। एसआइ पस्ट दङ 35था, बेखौबो रिजाल्टनि उनाव होगोन इन्टारभिउ होनानै। आरोथ' नोङो सकिदार पियनाथ' 550थासो दंखायो, बेखौ गासैबो होजोबगोन। मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव गिलुब फालु साख्रि दा दं। बर' गथ'फ्रा बिराद मोननो हानाय सुजुगा दं दा मोजाङै फरायोबा। बेखायनो आं खावलायदों गारजेनफोर, बिमा बिफाफोर, नोंथांमोना जोथोन ला। दा जेखि जाया, दिनै जायफोर जोंनि बिब' बिनानाव, बिदा फंबायफ्रा ज' मावनो होननानै फैबाय, आङो बयखौबो साबायखर जासिगोन, बयखौबो आं बरायगोन। जयैनो मावलांनोसै। आं जेसेदिन दं आं सहाय खालामलांगोन, हानायखिनिखौ आं सहाय खालामगोन। दासान जे जोंखौ नायनाय नङा नामा? बेखौ हमनानै दाला। दासान जे जोंखौ नोजोर होनाय नङा नामा? जोंनो जेबो खाबु होनाय नङा नामा? बेखौ दासान।